खुलुमबाय बे समाव मोनसे गोनांथार रादाब साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय बे रादाबा नंगौ जाय लाइमोनफोरा रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो दङ नैबे रादाबा बिथांमोननि थाखाय नोंथाङाबो रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो दङ नामा नोंथाङाबो साख्रि नागिरगासिनो दं नामा अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजांथार खाबु बे खेबाव साख्रिनि थिसनथाइ फोसावदों रैखाथि बिफानाव नंगौ बे खेबाव गोबांथार लाइमोनफोरखौ गोदानै थिसनगोन रैखाथि बिफानाव इन्ड' टिबेटान बर्डार पुलिसनि गासै मोन 526 मासियाव गोदानै मावफारिया थिसननो फोसावदों जुदि नोंथाङाबो 10 थाखो उथ्रिसारनाय अब्लानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेरावनो एप्लाइ खालामनांगोन बे साख्रिनि थाखाय मख'नो गोनांदि इन्ड' टिबेटान बर्डार पुलिसनि साख्रिनि थाखाय बिजाथिनि बैसोआ 25 बोसोरनि बांसिन जानो मोननाय नङा मख'नो गोनांदि इन्ड' टिबेटान बर्डार पुलिसनि साख्रिनि थिसनथाइनि थाखाय recruitment.itbpolice.nic.in वेबसाइटआव हाबनानै नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हागोन फैगौ 14 डिसेम्बरनि सिगांनो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनांगोन 10 थाखो उथ्रिसारनो हानाय लाइमोनफोराबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन गोबां समावनो 10 थाखो उथ्रिनानै थानाय लाइमोनफोरा गोनो गोथो जायो नंगौ रैखाथि बिफानाव साख्रि मावनो खाबु मोनगोन ना मोना बेखौ लानानै 10 थाखो उथ्रिनानै थानाय लाइमोनफोरा गोनो गोथो जानायखौ नुनो मोनो नाथाय रैखाथि बिफानाव साख्रि मावनो थाखाय 10 थाखो उथ्रिनाय लाइमोनफोराबो एप्लाइ खालामनो हायो बेनिखायनो गोबाव खालामाजासे थाबैनो एप्लाइ खालामदो रैखाथि बिफानाव साख्रि मावनो गोसो गुदुं जानाय लाइमोनफोरा